बाक्सा जिल्लायाव Btcn Em दावबायसा बर' बिथाङा मिनि गेलारि बेखेवदों। प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर ओनसोलाव फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला 24 नं मसलपुर BTC बियाबनि सिङाव थानाय कदमतला बार गपाल आरो अदालबारिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि हारिमु आरो गेलेमु बिफाननि Em दावबायसा बर'आ SOPD मावथांखिनि सिङाव 12 लाख रांजों लुफुंजानाय मिनि गेलारिखौ दिनै गेलेगिरि बिथांमोननि थाखाय बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै Em दावबायसा बर' बिथाङा फैबाय थानाय समाव मसलपुराव थानाय जिल्ला गेलेग्रा फोथाराव हस्टेलाव दोननानै फोरोंनायनि राहा लानो थांगासिनो दं होननानै फोरमायो। लोगोसे 2023 मायथाइयाव बेबी लीग थामहिनबा 8 बोसोरनि उन्दै गथ'फोरनि फुटबल गेलेनाय बादायलायनायबो बानजायगोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा हारिमु बिथिङावबो गासैबो महरगिरि बिथांमोनखौ खावलायनानै बुङोदि हारिमु बिथिङाव जायफोर बिथांमोना खामानि मावो बिथांमोना ओरैनो समखौ हगारना खामानि मावालासे प्रोफेशन महरै लानोबो खावलायो। समस्थियाव दिनै मोनथाम मोनब्रैसो खामानि लानानै आङो फैदों आरो बाहाय नैबे 2021 आरो 22 बे बोसोरनि जोंनि बाजेटआव स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय कदमतला हाई स्कुल बेहाय आरो ओमफ्राय अदालबारि बे गामि बे मोननैयावहाय जोङो मिनि पेभिलियन एबा मिनि गेलारि जों बानायनाय जादोंमोन। मोनसेयाव 12 लाखै बेखौ जोङो दिनै मसलपुर समस्थिनि एबा जोंनि बिटिआरनि मानगोनां Em राकेश ब्रह्म बिथांखौ लाफानानै आङो बे मोननैबो मिनि गेलारिखौ बेखेवना होनाय जाबाय। आरो सेरिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय SOPD नि गेजेरजों जोङो एम्फौ फिसिग्रा बिथांमोननो 10,000 अनसुंथाइ होनाय जायो। बेखौबो नैबे मसलपुर आरो तामुलपुर जिल्ला बे मोननै जिल्लानि गासै 27 एम्फौ फिसिग्रा आबादारिनो साफायाव 10,000 जोङो अनसुंथाइखौबो जोङो राननानै होनाय जाबाय। जोंनि बिटिआर सरकारनि एबा जोंनि बिटिआरनि गुबुन गुबुन बिफान बायदि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफान एबा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बेबो गोबां बिहोमा गोनां आरो गोनांथार मोनसे बिफान। जों नैबे 2022 आरो 23 बे बोसोराव जोङो गिबि खेबनि थाखाय मसलपुराव जिहेतु जोंहा स्पर्ट्सनि हस्टेल दङ बेवहाय जोङो रेसिडेन्सियेल कचिं बेखौ जोङो होनो थाखाय थांखि लानाय जादों। बेवहाय जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो सायख'नानै बेवहाय सरकारनिफ्राय रेसिडेन्सियेल कचिं जों बेखौ होनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरो फैबाय थानाय 2023 मायथाइयावहाय जोङो बेबी लीग 8 बोसोर उन्दै गुयैनि खुदियाफोरनि जोङो बेबी लीग जोङो होनो नागिरदों। आरो बे बेबी लीगखौ जोङो मोनसे एकाडेमि स्पर्ट्स एकाडेमि जोंहा जिहेतु उदालगुरियाव जानो थांगासिनो दङ बे स्पर्ट्स एकाडेमियाव जोङो लाखिनानै फोरोंनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनो थाखाय जोङो सावरायबाय थानाय जादों। आरो जेसेबांखिनि जोंहा समस्ति दङ BTCआव 40 बे 40 समस्तियावबो चिफ सारा मोनसे थांखि लादों। मोनसे समस्तियाव गंफाहै 5 कौटि 40 लाखनि मिनि रुरेल स्टेडियाम बेखौ जों बानायनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो बे जुदि जायोब्ला निस्सय जोंनि मोनफ्रोमबो समस्तियाव गेलेनायनि बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा माखासे सुबिदाखौ मोनगोन। बेनि बादैबो जोङो कचिंनि बेबस्था जोंहा दङ। आरो गामिनि फोथारफोरखौ जोङो जौगाखांनायनि माखासे जोङो राहाखौ लानाय जाखायो जिहेतु आरो बिदिनो लानाय जागोन। आरो रेजिस्टार्ड जानाय जि क्लाबफोर दङ बिथां क्लाबमोननो जोङो गेलेनायनि आगजु बेफोरखौबो राननो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। हारिमुखौबो आङो नायो बिफानखौ आंनो सालायदों हारिमु बिफानखौबो। दा बे बिथिङाव आं बुंनो नागिरदों जे जोङो हारिमुनि जि आयदा सिनेमानि बाथ्रा बेवहाय बुंनाय जादों। दा सिनेमानि बाथ्राखौ आङो बुङोब्ला बेहाय आं खावलायगोन जोंनि जायफोर आर्टिस्टफोर दङ जाहाथे बिथांमोना बे आर्टिस्टनि जायफोर इभेन्ट सोरबा मोसानाय सोरबा मेथाइ खननाय सोरबा फाव खालामनाय बेखौ जाहाथे प्रफेसन हिसाबै लानो हायो। ओरैनो बैसो थानायाव बा ओरैनो थानायाव रंजानाय हिसाबै लायालासिनो बेखौ प्रफेसन हिसाबै लायोब्लासो जोंनि सिनेमायानो होन थियाटारानो होन जायखिजाया समाव बियो जोरगोन एबा थावरिगोन एबा जायफोर फावखुंगुरफोरा फाव खालामो एबा सावथुनफोरखौ दिहुनो बिथांमोना खहा जानाय नङा। आरो बेनि थाखायबो जोङो थांनाय बोसोरावनो जोङो साननाय जादोंमोन BTCआव
मोन 10 खान साब डिभिजनाव मिनि सिनेमा हल बानायनायनि आरो बेखौ प्रप'जालखौ अलरेडि जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो दैथायदों नाथाय दासिम जेबो जोङो रिपर्ट मोनथ'वाखै दा बेखौ मोनोब्ला निस्सय जोंनि जि सिनेमा देखायनाय बे सिनेमा देखायनाया बबेबा सक बबेबा बाजाराव बबेबा फिल्डआव जायालासिनो जुदि हल जुदि थायोब्ला निस्सय बे हलाव रायजो राजाफ्रा नायनो थाखाय खाबु मोनगोन आरो सिनेमा दिहुनगिरिफ्राबो मोनसे सिनेमाखौ हलाव सप्तासे बा 15 दिन बिदि सालायनानै मोनसे मुलाम्फा खालामनायनि राहाखौ मोनगोन दा बेखिनि खामानिखौ जोङो मावनो थाखाय हारिमु बिफाना थांखि लानाय जादों जोबोद गोजोनथाव बाथ्रा आङो 600 फिल्म प्रडाक्सन जायफ्रा खालामबाय बा जायफ्रा फावखुंगुर खालामबाय बिथांमोनखौ आङो बिटिआर सरकारनि हारिमु बिफाननि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों बिथांमोनखौ आङो हामलायथि जासिदों जुदिअ जोङो जोंनि बिटिआर सरकारजों बा 600 फिल्म दिहुनगिरि बिथांमोनजों जोङो जेबो थोंजों सावरायनो जायाखै थेवब्लाबो आं नैबे समाव बिथांमोननो आंनिफ्राय साबायखरखौ जासिहरो नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738